आखाइ खबनानै बरायनांगौ बयबो नायगिरि इउएन स्कुलनिफ्राय मोनसे ममेन्टखौ आरो मान बिलाइ गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय। बरायजायो बयबो आखाइ खबनानै आरो ममेन्ट इउएन स्कुलनिफ्राय गावखौनो सासे गोरों सुबुं दानो हायो। फरायसाफ्रा जेब्ला गावखौनो सासे गोग्गो नोगोरारि दानो हायो, साफ्रोमबो फरायसाफ्रा जेब्ला मोजां पजिशनाव थानानै गावखौनो गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव दोननानै मोजां जानो हायो, अब्ला जोंहा बेयाव गोजोननाय दङ। जोङो साफ्रोमबो गोरों गोराफ्रा फरायसाफोरनो जों दिनै लामा दिन्थिनांगोन। फरायसा समाव माब्लाबा गोनो गोथो जायो। मा खामानिया मोजां जागोन, माखौ फरायनांगौ, मा बुंनांगौ, सोरजों थानांगौ, बेफोरखौ लानानै गोनो गोथो जायो। आरो फरायसानि बै समानो बेबायदिनोखा, माने जेंनाजों बुंफबनाय, जायखौ इंराजियाव बुंदों adolescence is a period of storm and stress। बारहुंखानि मोनसे सम आरो नारसेन जानायनि मोनसे सम। बिमा बिफायाबो बुंगोन नों डक्टर जानांगौ, नों इन्जिनियार जानांगौ। फोरोंगिरियाबो बुंगोन नोङो बयनिख्रुइबो हाइस्ट मार्क लाखिनांगौ। समाजाबो बुंगोन नोङो मोजां दैदेनगिरि जानांगौ, नों मोजां अफिसार जानांगौ। बेनिफ्राय गावनि जि मोनसे फरायनाय बेखौबो लाखिनांगौ। दा माब्लाबा मा जायो, प्रेसारा बांद्राय जायो। दा बेनिखायनो बै प्रेसारखौ माबायदि मेनेज खालामनो थाखाय गोरों गोराफ्रानो बिसोरनो लामा दिन्थिनांगोन। मा फरायोब्ला मा जागोन बेखौ लामा दिन्थिनांगोन। ड्राग एडिक्टेड जायोब्ला मा खहा जागोन बेखौ लामा दिन्थिनांगोन। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बा फरायनायखौ नागारोब्ला मा खहा दङ बेखौ जों दिन्थिनांगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंबावगोन, जोंनि गेजेराव जों नुदों उन्दै गथ'फ्रा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गोदाव सोराव जानाय। बेखौबो आं बुंगोन जे माबा मोनसे जाहोननि थाखाय जुदि उन्दै बैसोआवनो हाबा जाफ्लांदोंब्ला अब्लाबो खिन्थु फरायनायनि खाबु दङ, साख्रि मावनो हानायनि खाबु दङ। जे उन्दै बैसोआव हाबा जानाय माने बिनि जिउनि थांखिया जोबथा बे जानो हाया। जे गोरोन्थिनि थाखाय हाबा जाफ्लांबायसै आरो बेनिफ्राय जाहाथे जोंनि समाजाव जर'खायै जोंनि बर'फ्रा उन्दै बैसोआव जाहाथे हाबा जाया रावबो, बेखौनो आं खावलायगोन। रावबो जाहाथे ड्राग एडिक्टेड जाया बेखौनो आं खावलायगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्राय फरायसाफोरनो मोजां लामा दिन्थिनो थाखाय सान हर मेंनाय गैयै नाजागासिनो दङ, मावगासिनो दङ। आरो बे नाजानाय मावनायखौ कन्टिनिउवास बेसिसाव खालामबाय थानांगोन। गेप जायो।